250 BPF नि जेनेखि सापर्टारफोर बे सापर्टारफोरा दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैबाय। जोंहा दमगाव अन्थाइबारि गामियाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ बेयाव आलासि महरै सफैदों आरो बेवहाय दमगाव अन्थाइबारिनि गोबां रायजो राजाफ्रा बिसेसकरि बर'जों आदिबासि सानथालिफोर बिथांमोनहा बिपिएफनिफ्राय सिगां समाव बिपिएफनि सापर्टारमोन दा बिथांमोनहा जोंनि प्रमद बर' सारनि जेनेखि नियम निति बिटिआरनि जेनेखि खुंथाय बे खुंथायखौ मोजां मोननानै दिनै आरो दा नुनो मोनदों दासान्दि जोंनि बे दोलोआव गोबां दाब दाब जायगायाव माने जयनिं हाबाफारिखौ लागासिनो दङ आरो बेबायदिनो फैगौ समाव इलेक्सननि खाथि समहालागै बिपिएफनि जेनेखि सापर्टारफोर बेयो थुंगेहैसिगोन जोबहैसिगोन बेखौ जों आन्दाज खालामनो हायो। 250 आजि बिपिएफ सापर्टारे इउपिपिएलआव माने जयनिं खालामबाय।